खुलुमबाय। दिनै बे चेनेलखौ नायगिरि नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय जासिग्रोनाय जाबाय। बे 2022 मायथाइनि जानो गोनां जि ख्रिस्टमास, बे ख्रिस्टमासनि हामलायथि आं जासिबावनाय थाबाय। आरो दिनै ख्रिस्टमासा जोंनि थाखाय बिराद गिदिर मोनसे फोरबो। मानो होननानै बुङोब्ला बोसोराव खनसे जोङो बयबो रंजायो आरो जोङो बयबो जानायजों बिदिनो मोसानायजों सोरबा बिदिनो गोबां मानसिफ्रा बिदिनो दुखुथिया बा सोरबा बिदिनो धोनि गोरिब गोबां मानसिफोर बयबो रंजानो लुबैयो। रायजो राजाजों लोगोसे आं बेखौल' मोनसे खावलायो जे बोसोराव खनसे बे प्रग्रामा फैनायजों लोगोसे आङो खावलायनो सानदों, गोबां मानसिफ्रा दिनै सोरबाफोर बायदिया बेदर बा सोरबाफोर बायदिया ड्रेस बा माबा मोनसे बिदिनो जानाय लोंनायाव गोबां प्रब्लेम थायो। बिनि थाखायनो आं मोनसे खोथा आं खावलायनो सानदों, जोंनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय गासैखौबो आंनि खोथा बुंनाया नोंसिनि माबा मोनसे इम्परटेन्ट नङाबो जानो हागौ। अब्लाबो आं खावलायदों, सोरबाफोर बायदिया सोरनिबा खाथि उसुं खाथियाव दुखुथिया हावरियाफोर जुदि दङब्ला, दुखु खस्थ'आव गोग्लैनाय दङब्ला बिथांमोना गावजों गाव सहाय होलाय। मानो होनना बुङोब्ला गावगा हारसिं जाब्ला बा हारसिं रंजाब्लाल' जाया, दिनै बयबो रंजानो लुबैयो। आरो बिदिनो रंजानायजोंल' नङा, जोङो गावबा गावनि गोसोखौ जोङो बयजोंबो गोसो होलायनानै बिदिनो जोङो मानिलांनांगोन, सोलिलांनांगोन। बेनिखायनो आं खावलायदों जोंनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय जों गासैबो जाहाथे बयबो रंजानानै बे 2022 मायथाइखौ जाहाथे जोङो मोजाङै मोजां जोङो फालिहरनो हायो। आङो बेखौल' खावलायदों जे जोंनि दुखुथिया आरो हावरिया मानसिफ्राबो जाहाथे सोरनिबा अनसुंथाइजों सोरनिबा अननायजों जाहाथे बिसोरबो गावसोरनि दुखुथिया जिउखौ बा सोरनिबा मेगनाव मोदै गनायखौ जाहाथे जोंनि उसुं खाथि खालानि जायफ्रा बायनानै जानो हाग्रा बा जायफ्रा बिदिनो बायनानै होनो हाग्रा बिसोरो जाहाथे बयबो हेफाजाब आरो सहायथाखौ होलायलायो खावलायदों। अननानै जाहाथे आंनि बुंनाया माबा मोनसे गोरोन्थिफोर जादोंब्ला अननानै निमाहा हो। आरो सोरबाफोर बायदिया जुदि गोसो गुदुं जुदि गावजों गाव उसुं खाथिनि मानसिजों अनलायनाय बा सहायथा खालामलायनाय जुदि गोसो दङब्ला बिथांमोना आंनि खावलायनायजों लोगोसे गावबा गावनो गोसो गुदुं जानानै जाहाथे सहाय होलायो आरो गावजों गाव थांलाय फैलाय जाहाथे रंजा खुसि बे दानि 2022 ख्रिस्टमास फोरबोखौ जाहाथे बयबो फालन खालामनानै मोजाङै मोजां बारग'हरो, बेखौनो आं खावलायनाय थाबाय। गोजोन्थों।